मा बुंदो समाजारि बिथिङाव आच्छा कलेजनि सायाव जिखौ बुंदों आङो बिखौ जेबो रोङा होननानै सानो जे बे जेबो मिथिया आरो बेहा कुनु समाजारि दायित्व गैयै मानसियासो बेबायदि बुंनो हायो कलेज प्रभिन्सियेलाइज जानांगौ होननानै बिक्रम दैमारिया मालाबाबो सोमावसाराखै जों सोमावसारदों स्कुल प्रभिन्सियेलाइज जानांगौ होननानै बिक्रम दैमारिया मालाबाबो सोमावसाराखै जों सोमावसारदों जोङो थांनाय 15-20 बोसोर फरायसालिया प्रभिन्सियेलाइज जानांगौ फरायसालिमाया प्रभिन्सियेलाइज जानांगौ मास्टारनि साख्रिया जानांगौ लेखा सम मथे मोननांगौ बेफोर सोमावसारनायाव जों दङमोन बिक्रम दैमारि होननाय एम्फौबो नुवाखैमोन आं बेवहाय दा गोदानै बिथाङा हाग्रामा महिलारिनि उनथिं थानानै गावनि राजखान्थि लाभालाभनि थाखाय बायदिसिना बाथ्रा बुंदों आं बिथांखौ बुंदों जे बेबायदि बाथ्राखौ बुंनो नाङा आसाम सरकार आरो बिटिआर सरकार सावरायनानै बे 10 खान कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय जादों आरो काउन्सिलखौ अथराइज खालामदों जे काउन्सिला बिखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ आरो एसअपिडि फान्डनिफ्राय बिथांमोननि सेलारिखौ होनांगौ आरो जि समाव आसाम सरकारा 2025 आव एमेन्डमेन्ट लाबोबावगोन बै समाव बे गासैबो कलेजा प्रभिन्सियेलाइज जागोन बिनि अनगायैबो बाखि थालांनाय कलेजखिनिखौबो प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय जों आसाम सरकारजों सावरायगासिनो दङ दा बेवहाय बिक्रम दैमारिया ना लाग्रा ना होग्रा ना बियो आन्दलन खालामग्रा ना मा बे सासे ठिकादारसोमोन दिनै माने बिपिएफनि हां थिफु थिफु समाव फैनानै माने ससियेल मिडियायाव ओंखारनानै जानला मानला बुंबाय थाबानो ना स्कुल प्रभिन्सियेलाइज जागोन ना कलेज प्रभिन्सियेलाइज ना बिक्रम दैमारिया बेखौ मावनो हायो ना मा खालामनो हायो दा नंखायनो जाय खामानि मावदो बेखौ डिसकारेज खालामनाङा बर'नि ससियेल मुभमेन्ट पलिटिकेल मुभमेन्ट कालचारेल मुभमेन्टआव कुनु पदे बिक्रम दैमारि होननाय एम्फौ मासेबो नुफेराखैमोन आं दा नंखायनो दिनै बिथांनि बुंनाय बाथ्राफोरखौ रावबो खेराया बिथाङा गावनो बाब्राबगोन गावनो सेस जागोन बिथाङा जोंनि समाव बुंबाय थादो जे कन्ट्रेक्टरफोरखौ बाहेरनि लाबदो बायदिसिना नोंथांमोना दिनै सोंबाय जिथु आं बुंनो नागिरदों बिथांनो फैथों बिथांनो तथ्यफोरखौ होगोन बिहार अन्ध्र प्रदेश बाहेरनि कन्ट्रेक्टरफोरा सिगां जाजोबना थांजोब्बाय कौटि थाखानि टेन्डार लानानै थांबाय दा बेबायदि थासारिफोरखौ दिनै आं बुंनो नागिराखैमोन मानोना बेबायदि गोबां मोजां सुबुंफ्रा बुङोब्ला सोरबा दायित्वशील सुबुङा बुङोबा एन्सार होनो हायो बिपिएफआव ओरैबायदि दुखुनांथाव जाबाय फैनानै 17 बोसोर सरकार सलायनाय बिपिएफआ दिनै बिक्रम दैमारियासो स्पक्सपारसन जानांनाया बिनिख्रुइ दुखुनांथाव आरो जेबो गैया दिनै दरं उदालगुरि समष्टिनि जोंनि बिटिआर एरियानि जिखिनि एसेम्ब्लि दङ बिनि गेजेराव टंला जि जोंहा समष्टि दङ बिनि स्टेरिं कमिटि दाबाय दसे उनाव भेरगावनि दागोन बिनि उनाव माजबाद आरो उदालगुरिनिबो दानाय जागोन बिनि उनाव तामुलपुर दागोन बिसेसकै दरं उदालगुरि समष्टियाव जिखिनि बिटिसि पार्ट गोग्लैयो बे ओनसोलाव जोंनि जिखिनि केम्पिं बियो जोबोद मोजाङै सोलिगासिनो दङ आरो एबार जोबोद मोजां एनडिएनि थाखाय नैबे बिसायख'थिया जोबोद मोजाङैनो दङ मानोना थांनाय 10 बोसोराव प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा जिखिनि खामानिखौ मावबाय बियो रायजो राजाफोरनि गोसोखौ जै खालामनो हादों बिथाङा रायजो राजानि अननाय मोननो हादों आरो रायजो राजाजों बिथाङा कानेक्ट जानो हादों बिनिखायनो नैबे जि बिसायख'थि लकसभा बिसायख'थि बेखौ नरेन्द्र मदि बिथांनि नामाव जिहेतु गेलेगासिनो दङ दा बेवहाय बिजाथिया दिलीप सयकियाब्लाबो नरेन्द्र मदि बिथांनि थाखायनो जों गेलेगासिनो दङ बिथाङा 3थि खेबनि थाखाय भारतनि प्रधान मन्त्रि जानांगौ आरो जोंनि आद्रा थानाय जिखिनि खामानि बा जेंना बेफोरखौ सुस्रांनांगौ बिनि थाखायनो गासैबो हारि माहारिनि रायजो राजाफ्रा रेडि जानानै दङ जे फैगौ बिसायख'थियाव नरेन्द्र मदि बिथांखौ टार्गेट खालामनानै बेवहाय दिलीप सयकिया बिथांनो फामे बिबारनि सावगारियाव भट होगोन बियो रोखा जादों दा बिनिखायनो स्टेरिं कमिटिखौ दानानै स्टेरिं कमिटिया इलेक्सननि बायदि फोसावदिंनाय हाबाफारिफोरखौ रनसायगोन आरो बे हिसाबैनो फोसावनाय हाबाफारिया सोलिगोन जोंबा बिपिएफनि माने जिखिनि एमपि होदों बिथांमोनाबो बुंदों जोङो माने इउडिएफ आरो कंग्रेसनिबो भट लानानै जों गोबां भट देरहागोन कंग्रेसआथ' गावसोरानो बिजाथि दङ बिसोरा भट होनायनि खोथा गैया आरो इउडिएफआ बेसे भट दङ बिटिसिआव बे दलगाव समष्टियाव एसे दङ बाखि समष्टियावथ' इउडिएफआनो गैया स' इउडिएफनि भट लानानै बोरै देरहानो आरो बिथांमोना जि समाव सरकार दङमोन केबिनेट मन्त्रि दङमोन एमएलए दङमोन एमसिएलए दङमोन गासै टिसिएलसिसि भिसिडिसि चेयारमेन दङमोन बै समावनो देरहानो हायाखिसै दा बोरै देरहानो दा नंखायनो बेवहाय जास्ट मिसलिड खालामनानै बा ब्लेकमेलिं खालामनानै रायजो राजाफोरनि भटखौ नस्थ' खालामनायनि बादै जेबो गैया दा नंखायनो फैगौ समाव जोंनि ओनसोलनि जौगानाय जोंनि ओनसोलनि गोजोन जोंनि ओनसोलाव हारि माहारिनि गेजेराव खौसेथि लाखिनाय बे गासैबो थांखिखौ नोजोर होनानै जि एनडिए एलायन्स बेवहायनो रायजो राजाफ्रा भट होगोन आं बेखौ मिजिंथियो